खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोथार बाथौ साननि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ। मानो होनोब्ला बर' माहारिनि गुदि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बर' माहारिनि गेजेराव गाजा गोमजायै रंगिना संगिना बाथौ आर'जजों थानसालियाव बेखौ जागायगोन। आरो बेनिखायनो दिनै बर' हारिनि आंगो धोरोम बाथौ धोरोमा गमामायैनो मुलुगाव गोसारनायजों आरो बेनिखायनो दिनै बर' माहारिनि गेजेराव राव, थुनलाइ, हारिमु, आसार खान्थि आरो सोलोंथाइखौ खौसे खालामनानै दिनै दुलाराय बाथौ गौथुम दिनै नारा नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै मोनसे गेरेमसा लामाजों आगान सुरबोगासिनो दङ। आरो बेखौनो गाबोननि फुंबिलिनिफ्राय गोथार बाथौ सानजों जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, फरायसालि फरायसालिमा दा बेफोर गासै बिथिङाव गाबोननि गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो जों बेखौ मिन्थिनो मोननानै गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला दिनैनि समाव जों साबायखर बावनांगोन जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारिफोरजों लोगोसे जिल्लानि बिबानगिरि, गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आरो बियाबनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोन आरो दिनै फरायसालि फरायसालिमा आरो क्लाबफोरावबो बेबायदि गोथार बाथौ सानखौ गाबोननि सानसेनि हाबाफारि लानानै सोरबा साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंगोन। आरो जोंनि गोथार बाथौ थानसालियाव दिनै बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंलांनांगौनि थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनायनि हाबाफारि लाफानानै फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोथैसि बाउनाय, बेबायदिनो धोरोमारि सावरायनाय, बेबायदिनो जोङो गोबां बिथिङारिखौ जौगा बिथिङारि, रांखान्थि बिथिङारि, समाज गोग्गो समाज दानायनि बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जायो। आरो दिनै मुलुगावनो दिनै बर'फोरनि जा दिनै गुबै बर' हारिनि बाथौ धोरोमखौ दिनै गाजा गोमजायै फालिनायखौ सारा दिनै मुलुगावनो सिनाय मोनबाय। आरो बेखौनो दिनै आसामल' नंला, आसामनि बायजोआवबो जेरैबायदिहाय जोङो अरुणाचलखौ लाफानानै मेघालय, दिनै वेस्ट बेंगल आरो दिनै भारतनि बायजोआव थानाय नेपाल बायदि रायजोआवबो दिनै गाजा गोमजायै गोथार बाथौ सानखौ बर' हारिनि गेजेराव दिनै फालिनायखौ नुनो मोनसै। आरो बे गासैखौ लानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो बिबानगिरि बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावनांगोन। आरो जोंनि सानसुमै जोंनि मेलेमजिबि जे जाय जेरावखि थाया मानो गाबोन सानसेनि हाबाफारियाव दिनै बाथौ थानसालियाव थांनानै गोसो गोथारै बोराइ बाथौनि सेराव समाज गोग्गो समाज जों खौसेयै नों दा नागार आं दा नागार जोङो दावगालांनांगौनि थाखाय बयबो थानसालियाव फैनानै आर'ज गाबफैयो। आरो बेजोंनो दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै सारा मुलुगाव थानाय आसामाव थानाय जोङो जिल्ला आफाद आरो बियाब आफाद बिथांमोनखौ जोङो बिथोन हरदों जे दिनै गोथार बाथौ सानखौ साखोन सिखोनैनो जोङो सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय। बेनिखायनो जोङो गाबोननि सानसेनि हाबाफारिखौ बयबो सम होलायनानै जोङो गोथार बाथौ सानाव बाहागो लानांगौ। आरो बेखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ सिबियारि रायजो राजा आरो गुबुन जोंनि बर' गुबुन धोरोमाव थानाय बिथांमोनाबो दिनैनि समाव गोथार बाथौ सान फालिनायाव हेफाजाब होबोनायखौ जों नुनो मोनसै। गुबुन हारि बिथिंनि जाय धोरोमाव थानाय बिथांमोनाबो दिनै गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनाबो बे बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमाव। बे फालिथाय फोरबोआव बाहागो लानायखौ जों नुनो मोनसै। बेनिखायनो बिथांमोननिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बारहरदों। जोङो गाबोननि सानसेनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाना थांगौनि थाखाय आरो जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो गामि आफाद जोंनि बयबो खौसे बाहागो लानांगोन। मिरुनि बिबानगिरि, मिरुनि दौरि दौसि, गाहाय गोथारि आरो माइनाव लाइमोन बिथांमोनखौ लाफानानै जोङो गावबा गाव जिल्ला आफाद, बियाब आफाद, बबेबा जायगायाव दौरि आसारि बिथांमोना बाहागो राननानै दंखाजोबसै आरो बिथांमोननिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों खुलुमनायखौ जासिहरदों। आरो जोङो गाबोननि सानसेनि हाबाफारि गाजा गोमजायै गोथार बाथौ सानखौ आलो गोजोनै खुंफुंलांनो हागोनखौ मिजिंथिनानै बयनिसिमनिबो जोङो बयबो खौसे जानानै गाबोननि सानसेनि हाबाफारिखौ जाफुंसार होगोननि थाखाय, मुलुगनां खालामनांगौनि थाखाय, जोङो बर' हारिखौ गोग्गो समाज दानांगौनि थाखाय नों दानागार आं दानागार खौसे जों गोथार बाथौ सानखौ फालिलांनायाव बयबो बर' हारि हिसाबै मदद खालामगोन, हेफाजाब होगोन। बेनिखायनो बयखौबो गाबोननो सानसेनि हाबाफारियाव जेरावखि थाया मानो खाथि खालानि थानसालि, जिल्लानि थानसालि, बियाबनि थानसालि, गामिनि थानसालि बयबो जोङो खौसे थानसालियाव आर'जनि हाबाफारियाव बाहागो लालायगोन। आरो बेनिखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो बयखौबो बाहागो लानो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ, जै जाथों।